बेवलाय मा बेलाय मिथिखागौ हाग्रामानि पार्टिया बिपिएफ नामा बिएमपिएफ होनना बुंबाय थायाखै बड'लेण्ड मुस्लिम पिपुल फ्रन्ट जे सरकारानो थायाबा आरो मा बायनाय बाथ्रा बेलाय सरकारखौथ' सिफायनो नागिरदों आबसु आरो इउपिपिएलआ बहुद बोसोर बर' जाथि सानथामनि उनावनो बिटिसि गभर्नमेन्ट थामहिनबा बिपिएफ गभर्नमेन्ट थानाय नंलिया इउपिपिएलआ सोरखार सालायसिगोन आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि दिनाव बिपिएफ नंलिया बड'लेण्ड मुस्लिम पिपुल फ्रन्ट आरो गोबां खोथाखौ लानानै मांगना हाग्रामा महिलारि सारखौ फोरमायफैदों आरो बुंफैदों प्रेस मिटनि गेजेरजोंहाय राकेश ब्रह्म सारा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लानो हागोन बेराफारसेथिं मांगना हाग्रामा महिलारि सार दिनैनि दिनाव बिटिसिआवहाय बिपिएफ दोलोखौ फोजेननो हानाय रावबो गैलिया लोगोसे बेजोंनो एबसु आरो इउपिपिएलखौ लानानै खायसे खोथा भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना अब्लानो मिन्थिनानै लानो हागोन बेलेग दला जेबो खामानि गैया जोंनि बिपिएफ हान्जाजों जुजिनो हानाय खुनु पार्टी गैया बिटिसि ओनसोलाव जोङो बिजेपिबो दङ बिपिएफबो दं एजिपिबो दं एखेलगे जों इलेक्सन गेलेदों दा 15टा सिटनि गेजेराव 15टाबो जों देरहासार जागोन बिजेपिनिफ्राय मोनब्रै दङ बिपिएफनिफ्राय 11टा दं बेवहाय डिफेन बर' सोरबा इउपिपिएल सोरबा आबसु जुजिगासिनो दंनो आं बुंदों आबसु आरो इउपिपिएलआ बहुद बोसोर बर' जाथिखौ थगायबोबाय जोंनि बर' जाथिखौ आं खावलायदों आबसु आरो इउपिपिएलनि खोथा लानानै खामानि दामाव जुदि जों खामानि मावनांगौबा जाथिया दंस' जागोन माखासे आरो बिखेख करि बिपिएफनि सरकार समाव दाखालिनि जि अरुणोदय जे बिथांमोनहा जे गरिब मानसिफोरनि उदैयाव जि जोख्रुबनानै होबाय दिनै थाइसे थाइनै संख्रि बानलु मोननाय जि रांखौ बिथांमोना सेख'नानै गावफा गावनि चइस खालामनाय न'खरनि माहाजोन थाखोनिबो आरो माने गावसोरनि प्राइमारि लिडारफोरनाव माने बाय फर्सलि बिथांमोना लाजोबदों आरो इउपिपिएल समाव होनाय जि अरुणोदय बेखौ बिथांमोना दानदों बेखौ लानानै बिराद खब बेनिखायनो बे बाराव बाक्सा समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि देरहानाया रोखा आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायावबो गासैबो रायजो राजायानो प्रमद बर' बिथांनि जि खुंथाय 5 बोसोरनि सान्थि आरो सब जातिखौनो समानै अननानै बिथांमोननि समान उन्नयनखौ दिनैनि दिनाव बिथांमोना रियेलाइज खालामदों आरो लोब लोब मानसिफ्रा बे बाराव इउपिपिएलखौ भट होनो थाखाय आवगायबोदों जिहेतु नोंथांनि बियाबाव एनडिए आरो हितेश बसुमतारी बिथांमोनाबो गेलेदों मा फोरमायदों एनडिए होननानै बेवहाय जेबो गैया आसलते मा जादों मनेस्वर ब्रह्मआ सासे माने रायजोफोरनि खुगा खुगा ओंखारदों मा बेयो जेबो खामानि मावथारा 15 बोसोरनि एमएलए 15टा गामियाव बेखौ नुवाखै 35 बोसोरनि सेंग्राफ्रा बेखौ सिनाया आरो माने 15टा दोनैहालागै प्रतिश्रुति होआखै दाबो नायल' गिदिर गिदिर पेन्डेल खुंदों 20टा गामिनिफ्राय मानसि लिंहरदों इउपिपिएलखौ रायदों आरो बिजाथिखौ राकेश ब्रह्मखौ रायदों आरो ओंखारलांदों खिन्थु बबेबा गामियाव थांनानै बाथौ मन्दिर बानायना होगोन होननानै रावनिबो गामियाव सतबांसा जायाखै रावनिबो गामियाव बिथाङा लामा बानायना होगोन होननानै प्रतिश्रुति होआखै सा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ गाज्रि राकेश ब्रह्मआ गाज्रि इउपिपिएलआ गाज्रि जों फैबा 2 लाख थाखा होगोन जों फैयोबा माने आइमोननो आबौमोननो 10,000 होगोन जे नंखाय जन्थु बिसिनि बे माने नंखाय बाखाय प्रतिश्रुति थांनाय बाराव बिटिसिआव होनाया बयबो मिथिगौ 2 लाखआ गावसिनि दा नैबे इलेक्सन केम्पेइननि थाखायसो सोरनावबा गावसिनि प्राइमारि लिडारनाव सोना होयो आरो बेखौ लाना थांफिनो बेफोरबायदि खोथाखौबो बयबो मिथिजोबथारबाय आखायनो हाग्रामानि जि पार्टी हाग्रामाखौ बयबो गाद्दारि होनदों नंखाय मानसि होनना बुंदों बे दिनैनि समाव बिथा गैयै सासे सुबुं रायजोजों बेहा जेबो कानेक्सन गैया आरोखि नैबे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दि इउपिपिएल सोदोबखौनो आंनाव सोंनांला इउपिपिएलआ माव दं आं मिथिया होनना मैया खौरां बिजों बुंदों बेखौथ' आं बहुद बार बुंबाय बे सासे माने साननो रोङि सासे सुबुं बहुद टाइमाव बे जाला मोनला माने जकारफोर बायदि कमेडि खालामनानै खोथा बुङो दा बे कमेडिनि खोथाखौ राकेश ब्रह्म बायदि मानसिया बुंनांगौबा बेहा एसे दामा बारायहैयो ओंखायनो नोंसोरखौसो रिकुवेस्ट खालामदां बिनि नामखौ आंनि मोखाङाव दाला हाग्रामानि नामखौ आंनि मोखाङाव दाला बेयो माने बाराद्राय माने हाइलाइट जाहैयो बेबायदि सुबुं जाम्बा सुबुङा जोंनि खुगानियाव बिनि नामखौ लानो समाया नैबे समाव सार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों दि आरोबाव हाग्रामा महिलारि जोंनि केन्डिडेटखौ बिपिएफ बुंनाङा एनडिए बुंबाय था होननानै खौरां बिजों फोसावबाय थादों मा बुङो सार बेवलाय मा बेलाय मिथिखागौ हाग्रामानि पार्टिया बिपिएफ नामा बिएमपिएफ होनना बुंबाय थायाखै बड'लेण्ड मुस्लिम पिपुल फ्रन्ट जे एनडिए होननानै दा जे जाहाथे बुंबोखाबाय जे मुसलमान गैयाबानो बिपिएफ गैया दा बेखायनो हारसाफोरनि भटखौ लानो थाखाय गुबुन जाथिनि भटखौ एनडिए होनबा जिहेतु हारसाफ्रा भट होगोन मुसलमाननि बादै भट नांगौ नालाय बेनो ओंखायनो बिपिएफनि नामखौ गावनो लानो गिदों गावनि नामखौ बिपिएफखौ लानो गिदों बिपिएफ होनबानो जिहेतु माने मुसलमाननि पार्टी दा मुसलमाना जिहेतु भट होखाथारला
भट होखाथारलाखाय हारसाफोरनि भटखौ बोनो थाखाय एनडिए होननानै जेसे हागौ एसे होख्रावगासिनो दङ बेजों बे भट बुथुमनो होनना सानदों रावबो बिपिएफखौ सैया बिपिएफनि थाखायनो बे ओनसोलाव उन्नतिया बन्द बिपिएफनि थाखायनो दिनै थासारिया बेवहाय जोबोद गाज्रि जुवा जौ ड्राग्स फरायनाया बन्द स्कुलाव रावबो मास्टारा थांलिया स्कुलाव दाबो गोबां स्कुलाव दिनै मास्टारफ्रा खाना फाथिफिनबाय जौ जुवानि खाना फाथिफिनबाय स्कुला बन्द जाहां थासारि एक नाम्बार खोथा बिनि बादैबो आरोबाव जिएसपिआ जनम जादोंबाबो गुबुन हारिया बुंदोंमोन मा बिपिएफआ लामा बानायबाबो माने माबायावसो बानायो बर' हारिनावसो बानायो आरो मन्दिर बानायबाबो बर'फोरनिखौ बानायो हारसाफोरनि मन्दिरखौ बा हारसाफोरनि मन्दिरखौ लामाखौ बानाया होननानैनो जिएसपि जादों अबर' जादों दा गथिखे एनडिए होनना होख्रावबाबो बै अबर'आ बै जिएसपिआ बै कंग्रेसआ बै एजिपिआ बै बिजेपिआ सासेबो मानसि हाग्रामानो भट होआखै हाग्रामाया दिनैनि दिनाव हारसिं मानसि बे बिराद गिदिर दाउदै हांसोनि दाउदैखौ बे बाराव मोनजागोन बे खोथायासो एकदम सैथो समाजारि बिसोराव गोसारबाय थादों 125 बिल एमेन्डमेन्ट जुदि पास जायोबा 6 मासनि उनाव बिपिएफनि गभर्नमेन्ट फैगोन ना बे बेसेबां सैथो मा बेथ' नंखागौ ना 125 एमेन्डमेन्ट बिल जानाय लोगो लोगो बेवहाय आरोबाव इन्टारिम जागोन आरो 3 एमपि दङ मानो सिफाया जों मानोथो एमपिखौ जर जबस्ति फाथायहरदों बिनि थाखायनो फाथायजों जे 6 मासनि उनाव जोंनि सुक्तिकारिफ्रा इन्टारिम खालामगोन बे फाइनाल बे जोंनि बे एनडिए बिथांमोननि जि सुक्ति जोंनि दुलाराय बर' फरायसानि सुक्तियाव बे दंखायो बे बिराद थाबनो जानो थांगासिनो दङ बिपिएफ सरकारा बायगोन नामा अब्ला सरकारानो थायाबा आरो मा बायनाय बाथ्रा बेलाय सरकारखौथ' सिफायनो नागिरदों इन्टारिम खालामनो नागिरदों जोङो सानै रायजो सभानि सांसद सासे लकसभानि दङ बेनो थांखि बे बाराव 6 मासनि नङा 6 मासआथ' बहुत गोबाव 6 मासआ बहुत गोबाव जुदि 10टा एमएलए थाङोबा बेखौबो नांलाया सानथामनि उनाव सिफायगोन जों नैबे समाव इउपिपिएल हिसाबै बेसेबां मानसि देरहागोन होनना फोरमायगोन 10टा फाइनाल मोनसेया कंग्रेस आरो मोनब्रैया अन्य नैबे रायजो दल आरो ओरैहाय बिजेपिनिबो सानै थांनाया बेबायदिया दासान्दि परिसया बे आरोखि जिहेतु नोंथांखौ बिसायख'थि फोसावदिं खालामनायाव माखासे मोसानानै माबाया भाइरेल जाबाय थादों आंथ' बिन्दास मानसि आं बिराद बिन्दास मानसि अयथासार बिन्दास हो आइजोफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदों नामा अयथासार अनो आंखौ आइजो नङा आइ आब' आंनि मादै आदै आंखौ बिराद अनो आङो बेवहाय हारसिंनो माने बे ओनसोलाव आङो बारजों थाफायो आङो दंफांजों थाफायो आं आइनि बिखायाव थायो आं फंबायनि बिदा जानानै थायो बेखायनो बेवहाय आं मोसानोबो हायो मुसुरनोबो हायो आंनि केम्पिंआव थांबा आंखौ रावबो केम्पिं खालामनो होआ रावखौबो रायनोबो होआ जेबो बुंनोबो होआ खालि गान खननानै बैसागुआवबो खाथिखाय रंजानो लुगैयो हारसाफ्रा हारसानि गान खननो होयो बर'फ्रा बर' बैसागु रंजानो होयो बे आंनि दासान्दि केम्पिं जागासिनो दं नैबे समाव सार बुंबावदो दि दाखालि बावैसो नोंथाङा दि सल'पलटाय सासे बारि जायनि स्ल'गान खालामदों बे समाव बिथांमोना होनदों दिसपुराव थाङाबासिनो दिसपुरखौ बुङाबासिनो बे सोदोबखौ मानो बुंबाय थादों दिसपुरखौ जोङो 10टा सिट लानानै जों मोनहैनानै दंखायो जों मिथिखागौ बे बाराव दिसपुरखौ जिहेथु जोंनो सलायगोन बेनिखायनो बिनि उनाव जिहेतु बिटिसिखौ सिफायनांगौ ओंखायनो बांगालफोरखौ बिथांमोननिफ्राय परिचय होनो जिहेतु बांगालफोरखौ बिराद थगायदों नालाय हानि पाट्टा होगोन होनदोंमोन नालाय दा बेखौहायनो ओंखायनो जोङो बिटिसिखौ आगोलाव सिफायग्रोनो नागिरदों बेनिफ्राय दिसपुरावथ' जोंनो थाहैखागोन बिसा जेरावबो जायगा गैया आरोखि जिहेतु बिपिएफनिफ्राय माखासे बुंबाय थादों राकेश ब्रह्मआ बिथाङा मुस्लिमफोरनि टफि गाननायखौ राजखान्थि खालामदों होननानै बिपिएफ होनबा जाम्बा पार्टि समाव बुंनो नांला बेफोरबायदि खोथाखौ बुहुद बुंबाय सोरबा बुङोबा बे जौ लोंनानैसो बुंदों बिसोरनाव बेबायदि थाखायो बेफोरखौ दा बुंबाय थासै आरोखि नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि महरै लाइमोनफोरनि थाखाय मा थिदों लाइमोनफोरखौ जों गोदान मोनसे समाज बानायनानै होनो नागिरदों जौ जुवानिफ्राय मुक्त आरो गोदान थासारि होनना बुङोबा शिक्षाखौ बिराद इम्पर्टेन्ट होनांगौ आइएएस अफिसार बहननांगौ एएससिएस बहननांगौ आरो गावनो गाव इन्डिभिजुवेलि मावनानै जानो हानाय जिखिनि खामानिखौ प्रमद बर' बिथांनि समाव स्किल ट्रेनिं होनायनि मोनसे बेवहाय मोनसे माने हलकेनाव मोनसे बांग्रिं बायदि मोनसे जों परिबेस लाबोदोंमोन ट्रेनिं प्रथमावनो मोनसे खामानि मावनो नांगौबा ट्रेनिंखौ नांग्रोगौ अमा फिसिनाय दाउ फिसिनाय साइकेल बानायनाय इ रिक्सा फाहामनाय मटर साइकेल बानायनाय बे माखासे माने ट्रेनिंखौ जों स्टार्ट खालामदोंमोन दिनै बहाथो दिनै बिदि खोनासंनो मोनलिया दिनै मा खोनागोन माने गावबा गावनि 2 लाख फैसाखौ सासेनाव सोनानै जाजोबनाय 10,000नि फैसाखौ 3,000 खरि लाग्रोनाय बेफोरबायदि खोथाया दा बिराद रिउमार आरो जुवा फाथिनाय दानिया अबेबा मोनसे मेला जाबा सिख्लाफोरखौ हाफ पेन्ट फिसा फिसा गानहोनानै मोसा जुवा फाथिनाय
बे बेसेबां माने लासिंसिं कालचार जोंनि बर' जाथिनाव बर' साहित्य सभाखौ दिनैनि दिनाव इलेक्सन खालामहोनाय दा बेबायदि गाज्रि बर' जाथिखौ लासै लासै जे बिपिएफ दोलोआ लांगासिनो दं बे बुस्थुखौ बर' रायजो राजाफ्रा साननो गोरों रायजो राजाफ्रा मोनथिगासिनो दं आरो साननो गोरों रायजो राजाखौ बिपिएफआ हदाय गाफ्लेनानै दोननो नागिरो फरायसा फरायसुलिखौ बिपिएफफ्रा सैथारा आरो गोरों थाखो आरोखि मथथे रायजोनि सांग्रा इन्टेलेक्सुयेलफोरखौ सैया साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ सैया मथथे दिनैनि दिनाव बिपिएफआ सुबुं माहारिनि बेरेखा पार्टि